खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ मैया आसामनि रायजो बेंगिरि महरै गुलाब चांद खतारिया बिथाङा समायखिरा लानाय जायो। मिथिनाय बायदिब्ला दायो गुलाब चांद खतारिया बिथाङा आसामनि 37थि रायजो बेंगिरि महरै समायखिरा लानाय जाबाय। मख'जाथावदि रायजो बेंगिरि महरै समायखिराखौ लाहोनाय जादोंमोन मानगोनां गुवाहाटी बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि सन्दीप मेहता बिथाङा। बे हाबाफारिया गुवाहाटीनि शंकरदेव कलाक्षेत्रआव जादोंमोन, जेराव आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे गासै केबिनेट मन्थ्रि बिथांमोनहाबो बाहागो लाफैनाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। गसाइगावआव कच राजबंशी हारिनि गोदानै जोनोम मोननाय हाथियार लाग्रा आफादनि माखासे सोद्रोमाफोर हमजादों। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बावैसो सिगां आलादा खमथापुर रायजो सोरजिनांगौनि मुङाव ग्रेटार कच लिबारेल अर्गानाइजेशन सुंद'यै GCLO मुंनि गोदान हाथियार लाग्रा आफादनि गासै सा6 सोद्रोमाफोरखौ गसाइगाव पुलिसआ हमनानै लाबोनाय जायो। लोगोसे बिसोरखौ फारियै मनज राय, दीपेन राय, सनजित राय, गौतम राय, अभिजित बकिष्टु आरो उत्तम राय होननानै सिनायथिनाय जादों। फारसेथिं बे खौरांखौ मोननानै आख्रासुनि दैदेनगिरि बिथांमोनहा बेबायदि हाथियार लाग्रा आफादखौ माब्लाबाबो मदद खालामा, नाथाय बेबादि उदखारिनि मुङाव जाहाथे लाइमोनफोरखौ सास्ति होआ बेनिखायनो मोजाङै नायबिजिरनानै आयेन बायदियै राहा लानो थाखाय क'क्राझार जिल्ला पुलिसखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायनाय जायो। बिथांमोनहा लामायाव गारिनि जाब्रबथायजों सासे सुबुं थैदों। मिथिनाय बायदिब्ला मैया मोनायाव गसाइगावनि मोनसे राजा लामायाव सासे सुबुङा मटर साइकेलजों फैबाय थानाय समावनो गंसे ट्राक गारिजों सौग्रावनाय जायो, जेराव मटर साइकेलजों फैनाय सुबुङा थैयो होनना मिथिनो मोन्दों। आरो रोखायै मिथिबावनाय बायदिब्ला बै थैनाय सुबुंखौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय हागोमा थाराइबारि गामिनि सुरत मोसाहारि होननानै सिनायथिनाय जादों। मख'जाथावदि थैनाय सुरत मोसाहारिया फैगौ मार्च दाननि 9 अक्ट'आव जुलि जानो गोनां दंमोन होननाबो मिथिबावनाय जादों। आसामाव दाखालि थांनाय 17 फेब्रुवारिनिफ्राय सोलिबाय थानाय टेट फोरोंगिरिफोरनि साख्रियाव थिसनलाइ सोलिबाय थादों, जेराव आसामनि 6 सिडिउलनि बायजोआव बे साख्रि थिसनलाइया सोलिबाय थादों। नाथाय बर' बिजोंनि लांदां मासिफोरा गोबां जिल्लाफोराव लांदां मासि जानानै थादोंमोनब्लाबो, नाथाय बर' बिजोंनि फोरोंगिरिनि थाखाय खालि धेमाजि आरो गवालपारा जिल्लायावल' लांदां मासि फोसावनानै होनाय जादों। बेखौ गोजोननाय मोनैनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मैया आसामनि डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेशननि मुस्रिमा सुरन्जना सेनापति आरो डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एजुकेशन मुस्रिमा ममता हजाय बिथांखौ लोगो हमनानै थाबैनो गुबुन गुबुन जिल्लायाव बर' बिजोंनि लांदां थालांनाय फोरोंगिरिनि मासिखौबो थाबैनो थिसनथाइनि फोसावलाय होफिननो थाखाय खावलायनाय जायो। मख'जाथावदि बे सावरायनायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार मुसाहारि, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लाहैनाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।